खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 डिसेम्बर 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ, जेरावबो गोजोनै थानो हागोन, गोजोन आरो गाहाम थासारि फैगोन, मोनफ्रोमबो खामानियावनो देरहासार जानो हागोन, मावनो लानाय खामानिखौनो थि समावनो मावफुंनोबो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ फोरमायनोबो हागोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो, आयआ बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन, लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन, गुबुननि अननाय आरो हेफाजाब मोनगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, समाजाव मान बांगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, बहाबा बेरायहैनो खाबु मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव दिनै गोबां मान बांगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो जोबोर गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि लुबैनायाबो जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मोनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननोखौ हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननाया देबार नांनो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो नाजाब्लाबो मावफुंनो हानाय नङा जोबोर गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो नाथाय गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होथ'यैयानो मोजां नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि बोरखौबो मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव जिंगा फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन
बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव दिनै मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ नाथाय अब्लाबो लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन आरो एना एनि जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै नाथाय जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन नाथाय अब्लाबो गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।